मा जों गामियाव दैबाना फैदों ए नै आं थांनोसो नागिरदोंमोन नै माबा गामियावसो दङ आङो दै जाजोब्बाय नामा जों गामिया गुथाल राजा फैनाय दे दोनथ' दादी जाथि दादी न' थांसै हे र' न'आव थाङा दैबाना जादोंनो जों गामियाव थौ बे गामियावनो थाथ'नांगोन जोङो गुथाल दैया जों गामिथिंसो बोहैलांदोंनो बे गामिथिं फैयाखै फै गोजौ जायगा नायनानै थाहैनि फै हैद बे गथ'आ जेबो बुजि मोनालै बामना लानोसै आं फै आं बामनो लुगैदों नोंखौ फै दादै न'आव थांसैथ' न'आव थांजाया राजा दै जादोंनो दै मानो मा दैबानालै जाम्बा दैबाना गबगोन दा जोङो बेयाव थांबा दैबाना जादोंनो जों गामियाव बेयावनो थाथ'नोसै जोङो इसोर बे गथ'खौबो आं लोगो मोननायखायसो नङाब्लाथ' बेयो थांसिगौमोन अन्थाव बाथावनो मा जागौमोन दे रादानिबो नाम्बार गैया खोमा खिन्थाहरनो र' सोरनिफ्रायबा दाहाय बिहरनानै फन खालायगोन र' आङो गुसाल राजाया आंजों दङ होननानै सुदेब आं नोंखौ बबाव नागिरनो सुदेब जेखिंबो दै जाजोब्बाय जेरावबो दै आं बबाव नागिरनो सुदेब आं नोंखौ बबाव नागिरनो थांनो मानो बेबायदि दै जाजोबखो मा जाजोबखो जोंनि संसारा गामिया दैजों बुंफबजोब्बाय आं नोंखौ बबाव नागिरनो गुथाल आया गुथाल आबा आंथ' बावनासो दंमोन आइ आरो गुथाला अबाव दंबा अबाव दं आबा गुथाल आयै लामाफोरानो जेखिंबो ब्लक जाजोब्बाय माथो दै जाजोब्बाय जेखिंबो एसेबां हरखाब बेबायदि जाजोब्बाय सेकेन्डआवनो मा जाखौ हमस्लाबनोनो हायासै आयाथ' न'आवसो दंमोनलै ओंखारस्लाबनो हाबायना हायाखैबा हे इसोर आया जेन मोजाङै दं दे आरो आबायाथ' स्कुलावनो दंमोन ना फैबायसोमोन ना मायोथाय हे बोराइ बाथौ जेन आबाया स्कुलावनो दं दे दैया बे गामिथिं थाङाखैनो माथो आं अबाव थांनो दा आरो सुदेमखौनो आं अबाव नागिरनो दैया बांसिनसो जादों बे सुदेमा जे जायगायाव दंमोन बे बिलोनि दैयाथ' जेबोआनो गैला दलां सालां सेफायनानै लांजोब्बाय सुदेमखौ अबाव नागिरनो अबाव नागिरनो आङो सुदेमखौ सुदेम हे भगबान आइ गंगा नों मा गासैखौबो थेर बेथेर खालायलांजोब्बाय आइ आंनि फिसाबाबो नोंखौ बिहामजोआबो थांखो आंनि फिसुज्लाया आइ नों मानो बेबायदि खालायजोबखो आइ गंगा मानसिफोरखौ आलाय सिलाय खालायजोब्बाय लामा सामा बायफ्लेजोब्बाय सोरखौ बोहैना लांखो नों आइ लामा सामा खुख्लाजोब्बाय आं दा न'नि मानसिफोरखौ अबाव नागिरनो अबाव थांजोबखो आंनि मानसिफोरा फिसाफोरा अबाव थांजोबखो आं अबाव नागिरनो दा अबाव नागिरनो आङो अबाव थांखो बिसोरो बिहामजोबो गैला रावखौबो नुवाखै आङो फिसाखौबो नुला आरो आबा गुसाला फिसुज्लाया अबाव थांखोबा बे स्कुलाव थांनाया बेसेरा उन्दै गथ' सानस्रिनो रोङा मानो रोङा दैयाबो बोहैग्लाजोब्बाय माबा जाखो मा खालामजोबखो नोङो आफा बोराइ बाथौ भगबान मा खालामजोबखो अबाव नागिरनो आङो अबाव नागिरनो जेखिंबो दै गोजा आं बेबायदि बेयाव हाबबाय थाबाय जानाय नंला आं बै मोनसे साइडखिं थांनो नाजानांगोन बेयाव खिसानि दङआनो सुदेमा आयाबो बेखिं दं खोमा सुदेम आयै सुदेम अखायाबो मानो हाखौबा इसिबां दहायनिफ्रायनो हाबाय थाबाय दैया बारासो जाबाय थाबाय अखा हानायनि थाखाय अखाया थामिनाय मोनबा मालाय दैया एसे थामिगौमोन खोमा
अखायाबो बांसिनसो हाबाय थाबाय बै मोनसे फाराव थांनो हाबोला जे ट्रेन बिसोरखौ नागिरहैगोन आङो आयै सुदेम दख्लासे मोजां जायगा गैला गासैबो दै जाजोब्बाय आयं दिला आयं नों बाजिखौ नुदों नों उजालखौ नुदोंना राजाखौ नों दाखौ नुदोंना गैया आयं नुवाखै आंबो दासो फैदों जेनथेनसो बासिदों आङो खोनाया खोनानै अबाव नागिरबावनो आयं रावखौबो नुवाखै आङो गामिनि मानसिफोराबो गैया माथो सासेबो अबाव थांजोबखो मा बुंनो आब' जोंहाबो रावखौबो लोगो मोनाखै आङो आं न'आव हारसिंसो दंमोन रावखौबो नुवाखै आङो गासैखौबो बाहायना लांजोब्बाय आंनि सना बाना खांसि खुरै फैसा कागज फुगाज गासैखौबो न'आव हाबनानै दैया लांजोब्बाय आब' जोंहा बाहायमोना अबाव दङ आं दखानावसो थांदोंमोन न'आव थांनो हायाखै आङो न'खौ बोखायनानै लांजोब्बाय नामायबा आयं जोंहानि आइ बाबाखौबो नुनाय नामा नोङो नुवाखै फिसा रावखौबो नुवाखै आङो सोरखौबा सानस्रिनायसो नुदों सोरबा दंफाङा गोना थानाय नुवाखैयानो नोंजानि रावखौबो आंबो रावखौबो नुवाखै मा जाजोबखो मा जाबावगोन दे दा दै गोजा जाजोब्बाय माथो गामियानो आरो फैबावनोसै दैया नै अखाबो हाबाय थादों थौ बेलेगाव थांसै बै माथो अबेबा गामियाव सानजानि गामिफोराव मालाय दै जायाखैनो थौ बेयाव थांनि दैया बेखिसो जों गामिखिसो बोहैलांबाय थौ बेयाव थाबाय थाबा जोंबो बोहैना लांफाजागोन बाराखौबो गैला नै दैया बारा जोब्बाय सेफायजोब्बाय गासैखौबो औ आब' जों नोंखौ नुनानैसो फैदों बेयाव थौ आयं नोंलाय मानो बेयाव जना थादों नै दैयानो बोरायजोब्बाय खुख्ला जोबसिगोन फैदों माबोरै मानो जना थादों नोङो आं माबा हमनानै मोनासै मा खालामनांगौ मा मानांगौ खरानो खामानि होला थौ आब' थौ माबोरै थौ अखायाबो बारा जाहाबाय थौ माबोरै थौदो बै गामियाव थौदो बिसोरनो मालाय दै जायाखैनो थौदो माबोरै थौ मोजाङै हम आयं गिसिरदों आङो थौ माबोरै बेखिनिखौ बारग'नो हाबानो गोरान जायगाखौ मोनसिगोन र' मायबा गोथौ सिदायैनो फैबाय था गिजोब्बाय आङो थौ माबोरै थौ दैया बांद्रायसो बारायबाय थादों खाबनो फैना होलायगोन दा मोनसिगोन र' बेखिनिखौ बारग'नो हाबानो टेनसन गैला आखाइफोरखौ मोजाङै हम दैयाबो सिङाव बेसेबा दाहार दंसैलै सानस्रिनोबो रोङा आङो थौ माबोरै आंबो सानस्रिनो रोङा बे अखानि थाखाय बांसिनसो गिनाय मोन्दों आङो बारासो अखायाबो बारासो हाबाय थाबाय हेलौ औ रादाय ना औ रादाय आं दे जाथि टेनसन लानाङा दे आं नै माबा मोनसे बाथ्रा खोन्थानो थाखायसो फन खालायदोंमोन नोंसानि माबा गुथाल राजाया आंजों दंफायो दे हा राजाया नोंजों दंफायो मोजाङै दंना बियो बिखिं दैथ' जायाखै दे बिखिं रादाय जेबो जाथ'वाखै इसोरनि अननायाव नै आंबो मामा मोननियावसो फैदोंमोन बे फैनायावनो नोंसा बाबुखौ लामायावनो नुबाय आं आरो खोनाबायना दैबाना जादों होननानै बेखायनो आंजों लाफाबाय आङो दे लाफाबाय था नोंजोंनो रोजा साबायखर थाबायलै जाथि नोंनिसिम आंनि फिसाज्लाखौ बासायबाय नोंसो गाबाखैथ' बेयाव मोजाङैथ' दङ दे मोजाङैनो दङ बेनिफ्राय गामियाव दै जाजोब्बाय नामा औ जाथि जेखिंबो दै गोजा नै नोंसानि न'नि मानसिफोरालाय न'नि माने इसोरनि अननायाव जोङो न'नि मानसिफोरानो मामा मोननियाव दंफैजोबो आंबो बेयावनो दंमोन अ दे हामबाय मोजाङै थाबानो जाबाय नै आंबो नै आइखौजो नोमबाजैखौजो नागिरनाखौनो मोनाखै दे आं नागिरबाय दं र' देनाय दोनथ' दे सुनिलाय बेफोरो सनजिब दिनै थैहां जेनथेनसो बासिबायलै दहाय सान एंगारनाय मुजुजोबो सौजाबाय आरो मा दा बानफानि बेफोरलाय अबे मा दै फैलाबायखो
थैगोनसो ना मायो थैसिगोनसो खोमा आंथ' हासुना लालायलांबालाय गिनानैनो मा जाखो जोंफोरनि गामिया मा खैफोदाव गोग्लैखोलाय दाथ' बेनिफ्राय गोग्लैबा सेसखालै दैया बेसेबा दाहारखा बेसेबा गोथौखालै भगबान मा जाबावगोन रावबो बासायनो फैला नामा जोंफोरखौ दंफाङावनो गाखोना थानोसै नामा मोनथियालै जांग्राव थैनायफोरा खाथि खाथि सफैबाय बायदि मोनबाय आङो इसोरनि अननायाव बे दंफाङाव गाखोना थानायखायसो बासिबायलै भगबान रोजा रोजा साबायखर जाय बे दंफांखौ गायदोंमोन आयौ नंमारगौलाय सन्जिब जों दंफांसो गायनो रोङा बे दंफांफोरा बेसेबा मदद होखाबाय जोंखौ दंफाङाव गाखोना थानायखायसो बासिबाय दिनै सालानि आंनाथ' आखाइ साखाइ रुवायजोब्बाय रावबो बासायनो फैला नामा जोंखौ हेलिकप्टार लानानै माथो टिभिफोरावलाय हेलिकप्टार लानानै बासायफैनाय नुसोयो जोंखौलाय माथो दाबो बासायनो फैला बेसेबा गोबाव जाबाय ओंलै भाइ सिंकिं नायबानो खर' सर' गिदिंजोबो आंना आयौ दैया बेसेबा धारखा